बियाव माथो ओमफ्राय जाग्राखौ लामायाव गालांबाय आं नुवाखै आरो जाग्रा लाबा फैनानै मेथाइफोरखौ आङो दालाय गांगुलांबाय सिबखावनाया Hello everyone, welcome back to our channel. This is the video creator. लोगोफोर आं दा जोंनि मन्दिराव खामानि जाबाय थादोंमोन नालाय आफा गुरु थाग्रा न' लुदों दा बेवहाय दसे नुजाना फैबाय आङो ओमफ्राय दा न'आवबो रावबो गैया दा न'आव थांफिनगासिनो आरोना आङो सिमेन्टबो लांनांगौ जादों नालाय न' बानायबाय थादों नोंथांमोना नुखादों भिडिअनि गेजेरजों दा बैस्रा जोंहा आब' उन्दैसिन मोनबोनाय दंमोन ना गाबनालियाव बिस्रा बिदिनो बाहागि भाइ बाहागि सनमिलन दंनो आरो बेवहाय आंखौ लेंहरनायमोन नालाय दसे हाबलांसै आं बिस्रानाव दसे हाबलांनानै आरो ग्रोब सिमेन्ट लानानै थांसै आरोना न'आव बारा गोजान नङा नै ओइ बास नुहुरदोंना नोंथांमोना नैबेहायनो जादों आरोना बैहाय आं दा हाबलांसै बिस्रानाव दसे हाबनानै नुजानानै थांसै आङो नायलांबाय था नोंथांमोना माने बाय बाहागि लोगो हमलायनाय आरो सनमिलन खुंबाय थाबासो न'खरनि बाय बाहागिफोरनाव माने गोजान गोजानाव आलासि जाबाय थानो जोङो मालाबा समबो मोनलायलाया नालाय बेनिखायनो मोखां नुलायलायनाय जायो आरोना मोनसे सनमिलन खुङो आरो बिस्रा दा एबार बिस्रानाव जालायबाय आब'मोनहानाव दा थांगासिनो आं नायलांबाय था नोंथांमोना नै बिथिं बाय बाहागिफोरनि गारि मथरफोरखौ बिथिं पार्किंआव दोनजोब्बाय आरोना ओमफ्राय बिथिं देमसि गायदों बिस्रा ओमफ्राय नै नायदो हारसा गोरान बर' बाहागि आरो लाल बाहागि सनमिलन हारसा गोरानबो दं नै ब्रैथि सारिबार जाबाय आरो एबारजों पलास बस्ति थावनि पलास बस्ति माजबाद उदालगुरि बिटिआर आसाम अक्ट' 21 आरो 22 मार्च दिनैनि डेट आरोना लोगोफोर नै जोंहा हाबाङा दंफैयो माला लागोन Matariku, Pak. सनमिलनाव दंफैयो बिथाङाबो बुंनिफ्राय थिखादार बेथिं सनमिलननि माने सिनाखि होदों आरो बिदा फंबाय जोंथि खुरमा बाय बाहागि जोंहा लांथिफ्रा मोनफैनानै जिरनानै दङ जाथि खुरमा बाय बाहागि गोजा आरोना बिहावनि आरो सासे थाला दंबाय गेजेरनि होटेलनि इस्यु गोनां इस्यु माबा थायो नालाय फैनो हायासै नामा खिन्थु बिनि अनसुंथाइ गासैबो माने माबानानै आरो बे थांबाय जाय दं देलायनो सोरबाफोर थाला बन्द'बा बुंदों आं दा सासे मानसिखौ होनो नागिरदों आङो जोंनि बे हारसा गोरान बाहागि लाल बाहागि सनमिलननि रांगिरि बर' समाजाव बबे रायज्लायनो फैदों बे बर'सा एसे बुंदों बर' दा न'खरनि बाय बाहागिफोरखौ सिनाखि दहायनो खावसे होखांबायनो ओमफ्राय दायो होगासिनो आरोना आं एसे लेट जाबाय मोनफैनाया आं मन्दिरावसो थांग्रोनाय नालाय खामानि जाबाय थादोंमोन जोंना मन्दिराव दा नै फिरफिलाबो उरायदों मा बे डिस्ट्रिक्टनि नामा मानि बियो हा नैबे माने मुंख्लं बावनायनि आरो नैबे मुंख्लं बावनाय ओमफ्राय नैबे मानि हा सेक्रेटारि माने बोसोरै खुंनाय जायोना बोसोरै आगोलाव सोरनाव खुंनायमोन बबे जायगायाव क'क्राझाराव खननै जाबाय रौतायाव खनसे ओमफ्राय दा नैबेहाय खालमासि सनितपुर जाथि खुरमा बाय बाहागि माने सनमिलन जाबाय थायो आरो माने आलासि जानोबो बांद्राय टाइम मोनबाय थाया नालाय बिदि सनमिलन जाबासो बयबो लोगो मोनलायलायनाय जायो हाबा खेराइफ्राव लोगो मोनलायनाय जायो हारसा गोरान आं बिनि भिडिअखौ नायबाय थाखायो बिनि ब्लगखौ भिडिअखौ ब्रा सनमिलनाव फैदों नै मा जागोन मा जागोन आं नायलाय बिमाय जायोबा बे आंखौ आमाय जायो नों आंखौ बिहावसो जागोन बिहावसो जासिगोन नायलाय माबायदि बिसोरो गाज्रि गोजा अमा संगासिनो मोनखांबाय जों ओंखाम बे मा लाब्रा मिरामिस जानायनि नै संगासिनो संग्राफ्रा अबे लकेल ना मा लकेल बयलार लकेल
लकेल हा इले संगासिनो दंखायो दा हा आरो अनलाजों अमा बाव लागाव अनलाजों अमा संगासिनो जाथ'वाखै नैबे अनलाजों दाउ ओमफ्राय अमा खै केजि जाखो ओंखामा माबाया अमाया खै केजि जानाय नैबे दालि ओमफ्राय नैबे ओंखामा बेल' ना संबावगोन थ' लोगोफोर दायो माने 25 बेग सिमेन्ट नांबावगौ जानायखाय आं दा लांफैबाय आरो ना नैबे दखानाव नायदो नोंथांमोना लाबोहोनांगौ आं दा दोनजोबबाय बेल' 25 बेग लाबाय कौन सा था बिल पॉकेट में घुसा दिया ना मैंने किधर घुसा दिया रुको अभी देखना पड़ेगा दायो लाना थांगोरसै र' नांदेरगौ जाबाय थाखायो नालाय खेबसेनो लांबा अन्थाइ जायो सिमेन्टआ दाख्लैबावहाय 10 बेग लांदोंमोन एबार 25 बेग दोबारा एक बार धोखा खा चुका हूँ दोबारा नहीं खाऊंगा है ना आज 25 बेग लेने आया हूँ फिर से आज धोखा नहीं खाऊंगा अच्छा माल उठाना ठीक है दिनैबो लांनो फैबावबाय आङो दा ब्लेक टाइगार आजियो निबोलै আহিगल মই ब्लेक टाइगार लम आजियो 25 बेग बे गारिजों लांसै दिनै एसे गारिखौ हा নহ'ব साकसन सा হ'ব লাগে माने दाख्लै बय 10 बेगल' लांदोंमोन नालाय दायो 25 बेग लांबावनांगौ गोनां जाबाय आरोना आरो लांबावनांगोन लांनाया आरो 40-50 बेगसो लांबावनांगौ जागोन माने खेबसेनो लांखायोबा अन्थाइ जायो नालाय मावजोबनो हायाबा मिस्ट्रिफ्रा ओंखायनो एसे लांनांगौ जायो आरोना सिमेन्टखौ बारा बुरजा लांग्रोजाया दा आङो ब्लेक टाइगार दाख्लै थिखोनाय नुदोंमोन नोंथांमोना आल्ट्रा ट्रेकबो दं मालसिया ससे ले एके माल কি রেমকো রেমকো এইটো রেমকো ব্লেক টাইগার নিচিনা না টাইট আছে না আৰু ইয়াতকে আৰু দামী সিমেন্ট কি আছে আল্ট্ৰা ট্ৰেক এইটো কিমান Ultra Track India का नंबर 1 सीमेंट Ultra Track नामा ना डालमिया ये प्रीमियम आने हैं नहीं प्रीमियम सीमेंट रेमको ये तो ये लोग बोलक बो ब्लैक टाइगर आमो जांग मना ना ब्लैक टाइगर का खाउसिलो मोनसिगोन दायो ब्लैक टाइगर माने दस नो अरथाब खायो आरो ना सूर्या गला माबामोन सिगाङाव नै सूर्या गला एसे माबा जाबाय सूर्या गला धुला दुनिया बरोबर धुला दे उठा किमान আছে ब्लैक टाइगर को তাৰপিছত এইটো উঠা रड शट बेहाय दंजोबखायो नै रडफोराबो रड सिनफोरा नायाखै रड लांबावनांगौ आहाबो उनाव लांसै र' रडखौ सिमेन्ट लांफैदों नालाय आङो सिमेन्ट थिखोग्राफ्रा नै दिनै थिखोग्रा लानोसै दाख्लै थिखोनाया फाफ्लिया एसे क्रेक जानानै दङ हारसिंनो दुगानो थिखोबायना आङो 50 केजिखौनो हारसिंनो बानखोबाय ओंखायनो एसे बोरैबा जादों गोदनाया सादों ओमफ्राय दायो थिखोग्रा लादों आरो ना थिखोग्रा लानानै आं दा थिखोनोसै बिसोरखौ थिखोगासिनो थिं लायगासिनो दं मानखौनो जाबजेनबाय नै जाबजेनबाय खुन्थिया दालाय होनाय बायदि होनलायनाय ब्लेक टाइगार बस्तानि जाबजेनबाय दादा किता भी लेके जा रहे हैं এখন टुरु टनाओ एक बार धोखा खा चुका हूँ बार नहीं दोबारा नहीं खाऊंगा ना टमटम वाला हाजरा कितना टनाओ चलो हाँ बताई दे रहा हूँ हाँ दायो लांसिगोन र' जाबखांजोब्बाय हलायगोन ना हा
এটা চেঞ্জ কৰিছিল যে নাই দাই লাংছে और काम आहे এটা শেষ করকে 40 বেগ মান লাগবে আৰু আগে 10 ব্ল্যাক টাইগার কালি আহিব না এটা সাইলক ইউজ করি ভালো আছে সিমেন্ট প্রিমিয়াম রেমকো কোম্পানি ও নিচে যা আগে দাও গাড়ি অল্প দাবি গল দালা লাগি গেল আনলোডিং খালামगासिनो दा नै लोगोफोर 25 बेग नीचे रखाई दे नीचे भी हाँ 2 लाइन हो जाए नीचे नै बिथिं मोनसे रुमा सिं आन्थायाव कमप्लिट जासिगोन आरोना प्लास्टार आन्थाया एदिके हमदेर ये दिलीप दा और सानी भी এখন প্লাস্টার করে रहे এদিকেটা কমপ্লিট হয়ে रहे এখন এটা রুম সিমেन्टखौनो इदि जाबनानै गाखोनो गोनां जादों बिराद गोजौ नालाय सिरि बानायाखै नै थिखांगासिनो अखा फैबा दिगदार जागोन ना गिर्जाबारि आरामसे उठाबाय हो बारा गैला आरो खै बेग दं 1 2 3 4 5 6 7 बेग दंबावो 7 बेग दे बढ़िया सा बनाई देबो जोरदार लगे बेटा जोरदार माजबार मान के जोरदार लगे सानी भाई कितना लग আগৰ এটা আছে আৰু পাঁচটা আহে না পাঁচটা आरो मोनबा दंबावो हा इसोर मानसि दंना गैया जाखोब्रा ओमफ्राय हाबाब आच्छा बिदिसो नोंसिनि आखला बिमा फिसा माबायदि जाखुमाबाय थादों नायलाय बिसोरो न' सिङाव आङो नोंखौ जेनेबा दा फैनोसैबा फन खालाम दे होनबाय ओमफ्राय खालामलायबावा मालाबा नोंसोर फैबाय ओमफ्राय नोंथ' सिमेन्ट लाबोगोन होनना बुंदोंमोन ओमफ्राय आङो टाउनाव फैबा ओंखायनो मन्दिराव थांदोंमोन नालाय बायदिसिना बिहरबावोमोन बियो बियाव माथो ओमफ्राय जाग्राखौ लामायाव गालांबाय आं नुवाखै आरो जाग्रा लाबा फैनानै मेथाइ बिहरबाय आङो दालाय गाहुलांबाय सिबखावनाया ओमफ्राय आया मेथाइसो होननानै लाबोदों जागासिनो जानो रावबानो गैखायाबा ओंखायनो न' सिङाव जाबाय जोङो दाउदै चिकेन टनिसके जागासिनो भिडिअ बनायदों चिकेन पकराबो जाखांबाय सालाब्रा ना बोथोराबो थान्दा थान्दाथार नालाय गोसोआबो बैसागुबो नांहांबाय देग्लाय माबोरै जागोनथाय एडभान्स जाबायना अखाया ओमफ्राय बैसागु बोथोराव मोसानाय समाव सान्दुंजोंनो होखारजागोन बायदिसो मोनबाय आङो रंजानाय टाइमाव सोर बैसागुआव बावखुंग्रि फेस्टिभेलाव हाजो गाखोनो फैगोन नोंथांमोना कमेन्ट खालामहरबानो जाबाय आं थांगोन आरोना देग्लायबो थांनाय बोसोरावबो थांदोंमोन नालाय बोसोरथाम नामा थांनांगौनो नियम दङ बोसोरथाम थांबासो साननायफ्रा जाफुङो आरोना नोंल' थांनो नोंलाय बोरै थांनो मोननांगौ मा मोनालै फिसा लानानैल' नोंनालाय फिसा गैया नोंना फिसा गैया आरो कमेन्ट खालामबाय लोगोफोर फेस्टिभेल थांनो क'क्राझार बावखुंग्रि लोगो मोनबा माथो होआलासिनो थानाङा आरोना थ' बेनोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबै लोगो मोनफिनगोन बाय